गासै गं 194 नखरफोरनो हानि पाट्टा राननानै होदों बिटिआरनि इएम रनजित बसुमतारिया। चिरां जिल्लानि सिङाव थानाय राङिझरा फरेस्ट गामियाव गासै गं 194 नखरफोरनो सानसेयावनो हानि पाट्टा राननानै होदों बिटिआरनि इएम रनजित बसुमतारिया। मुख'नो गोनांदि हानि पाट्टा राननाय हाबाफारियाव बिटिआरनि इएम रनजित बसुमतारिजों लोगोसे चिरां जिल्लानि इउपिपिएल दोलोनि आफादगिरि निर्मल कुमार ब्रह्म आरो ब्लक इउपिपिएल प्राइमारिनि बिबानगिरिफोराबो बाहागो लाफैनानै हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामफैयो। 25 मायथाइनिफ्राय राङिझरा गामिया फरेस्ट भिलेज हिसाबै राङिझरायाव दङमोन। नाथाय दुखुनांथावै थांनाय सरकारा 2008 मायथाइयाव बे राङिझरा गामिखौ फार्स्ट एडिशन मानास नेशनेल पार्कआवहाय सोनानै लांनाय जादोंमोन। नाथाय जोंनि सरकारा मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बर' गामि, उराव गामि, सान्थालि गामि बे मोनथाम समाज थानाय जोंनि बे राङिझरा गामिखौ दिनै 194 नखरनो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट एबा लेन्ड हल्डिंखौ फरेस्ट भिलेज हिसाबै लेन्ड हल्डिंखौ दिनै जोङो होफिनबाय। बै माबाखौ 2008 मायथाइनि फार्स्ट एडिशन मानास नेशनेल पार्कआव सोनायनि माबाखौ केन्सेल खालामनानै गतिके जोंनि थांखियानो जादों गासै जोंनि बिटिआर हालामाव थानाय हानि जेंनाफोरखौ फोजोबनाय। मानोना बे हानि जेंनाखौ लानानैनो जोंनि गावनि गेजेराव सैलायलाय जादोंमोन, नांलाय खमलाय जादोंमोन, हारिजों हारि दाङाबाजि जादोंमोन। बेफोर गासै जेंनाफोरखौ फोजोबनायनि थांखिजोंनो जोङो जोंनि नांलायनायनि दाङाबाजिनि मूल मन्त्र हानि जेंना, बे जेंनाखौ जों फोजोबनायनि दिनै हाबाफारि लादों। आरो बे राङिझरायाबो दिनै 1,06,000नि उनाव होनाय हा पाट्टानि उननि मोनसे पार्ट जाबाय। गतिके जोङो नैबे 2 बोसोरनि गेजेराव फोजोबनायनि हाबाफारि गासै बेवहाय 194 दङ। 194नि गेजेराव गंसे स्कुल दं, गंथाम गिर्जा दं, गंसे ब्रह्म धर्म दं, गंसे बाथौ थानसालि दङ। बेनि अनगा बाखि गासैबो नखर गोजा। 15,000 होदों 17 बोसोराव। एक बोसोराव बेसेबां गोग्लैगोन? 900 बा 800 गोग्लैगोन। जोङो 3 बोसोराव 1,06,000 हा पाट्टा होदों। होमबा 3 बोसोराव 1 लाख बा बोसोरावनो जोंना 30,000नि बारा जायो, 35,000नि बारा जायो। जों खोनानो मोनदों माखासे सोद्रोमाफ्रा हाखौ बिथांनि बिटिआर सरकारनि हाखौ लाया होननानै गोबां एप्लाइ खालामो। खालामाखै। मानोना दुखुनांथावै जोंना हमनानै ला बागानपारा समस्तिनि सिङाव जोङो मोनसे पिजिआर आरो भिजिआर एरियानि प्राय 7,000 फेमिलिनो हा होनायनि थाखाय जेब्ला प्रस्तुति सोलिबाय थादोंमोन, बेनि गेजेराव 5,000या इउपिपिएल सापर्टार, 2,000या बिपिएफ सापर्टार। बै बिपिएफ सापर्टार 2,000खौ बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि आखाइनि होनाय फेरेंगानि आखाइजों होनो नागिरनाय हा पाट्टाखौ लानो नाङा, जोंनि सरकारा फैगोन होननानै बुंदों। आरो गतिके आं बेखौसो बुंनो नागिरदों, बिपिएफआ 17 बोसोर हा होगोन होननानै जाम्बा जाम्बि मानसिफोरखौ थगायखाबाय। 7,000 बोसोर रायजो जाबोनाय बर' हारिखौ गैजायै खालामसिनखाबाय गावसोरल' हा दखल खालामनानै। 1,45,000 बिगा बिपिएफ लिडारफ्रा हा दखल खालामदों गावसोर, किन्तु लाख लाख बर' नखरफोरखौ हानि मोन्थायनिफ्राय जानगाराव दोनदों। गतिके रायजोफ्रा दा बुजिनायनि सम फैदों। जोंहा बिसेस बायदि बुंनांगौ जेबो गैया, सोरबा लायाबा जोंहा बुंनांगौ गैया। किन्तु गावनो भारत बायदि मोनसे गणतन्त्र देशनि जा मोन्थाय, बे मोन्थायनिफ्राय गाव गावनो जानगारना थांगोन, बेखौसो जोङो दुखु नांदों। मानोना जोंनि दिनाव हानि जेंना लानानै जोङो मालाबाबो ब्लाडसेड खालामफिननो नागिरनायखौ जों नागिरा। जाय ब्लाडसेडआ बिपिएफनि दिनाव सानफ्रोमबो जादोंमोन, सानफ्रोमबो जोहोलावफोरनि जिउ गोमादोंमोन, सानफ्रोमबो माने मोनसे नङा मोनसे गाज्रि पलिसिनि गेजेरजों जोंनि गेजेराव दाङाबाजि सृष्टि खालामनो नागिरदोंमोन बिपिएफनि समाव।